mong một lấy rồi mà để biết uống rồi này lấy khác sụp đi đứng nè đừng đâu nữa ăn nó mà đi chút cả chút đi ăn là cứ dăm khá sườn thân mà này cứ dăm mà hay đi đủ khá lắm đó à cứ chụp mông là tôi không chụp chụp nó anh phải ra cái xin đâu mà làm cái biết là chúng nó hay biết là chúng nó nông cột giúp anh lấy khá không anh giúp là biết là chúng mình khá trong mùa đừng nông cột giúp anh đừng nào ăn nó cột giúp anh người ta 자식만 지는 게 그냥 last day bar vậy mà last day da 그냥 그냥 출사리 준다 출사리심 anh phải đam mê khá lắm nó để khác không khali cho màเขาlà với income năng go nhưng đâu hay income năng go với no tax ni mà bằng receipt income mà đàn ni godan năng go na godan nhập gì à godan receipt bono anh phải sini lo phát no tax ni be mama resident à resident malah गाबोन लाबोनसै आङो गाबोन माबानानै गाबानाय नांगोनसो ना गाबोन बानायनानै संफोरसो फैनो हागोन आं थाब खालाम दे ओमफ्राय आं दाखालि फैदोंमोन नोंसिनाव ओमफ्राय नों गैया जि गाबदोंमोन आं आदैसो खेवफैदों आं फैथाङामोन सोरनिबा ओंखाम गोरलै ना माबा जाहैदों होनदोंमोन नामाथाय ओंखाम गोरलैयानो होनदोंमोन नामाथाय दा बायदियाव फैदोंमोन जोङो खामानि मावहैदों ओंखाम गोरलैनि ना बोरैबा होनदों फैदोंमोन जोङो होमबालाय ओमफ्राय आधार कार्डखौबो नांगौमोन ना आधार कार्ड पेन कार्डखौबो जेरक्स खालामजोबबाय ओमफ्राय इनकाम सार्टिफिकेट रेसिडेन्ट सार्टिफिकेट दे फैसा दे जागोन दे थाथ' होमबालाय दे मादै दे अरजायालै नोंहानो र' बिरि आं सावब्र'नो आङो थाखा मोननांगौ सोंफैदोंहाय आगैमोन नोङा मा मावदों एन्टिब्र' मा गोलोन्दै गेजेरजों लाबोखो नोंलाय थु गोलोन्दै गोजा बेखौ गोलोन्दै होनो मन' जायालै मन' जायाखैलै सावब्र' नायलाय नों होनदो मामा आयं मोना हाबलांनांगौ मा ओरै थौदो आयं मेदामनाव ओरै थौदो गाबोन बिबार माला माला ओइ मामा मा नाम मोनलाय फाग्लाया आंना माबाया एक्सआ मा नाम मोनलाय एन्टि ओइ आंनो फैसा 100 थाखा हरलाय फनपेआव लोक्षि जायाखै जाबाबो थोस जाबाबो थोस फैसा 100 थाखा हरलाय आं गेमाव कइन बायनानै सोनो गाबोन समफोर हरफिनगोन आङो सिन्था दाजा नोङो एक्स नामानो एक्स होनाबा माथो होनबावनांगौ दे हर गोख्रै सावब्र' सानजिनो हरनाङाबो मन' जासिगोन आसोल फैसा 100 हर दे फनपेआव आंनि नाम्बारावहाय आंनि बे नाम्बारावनो हरा ना हरा थाब खिन्था आं हरफिनगोन ना नोंनो ना फनपेखौनो सालाया नामा बेलाय न'निसोलै बियो एमावनो मा न'निसो मा मालायनिसो जाबाय थागो फैसा 100 थाखा बिनायालाय नोंनिसोलायसो होनदोंमोन खोमा ना न'निसो जाखो आं लामा थाबायनायखाय मोजाङै फरायनायानो जायाखिसै नों माबायाव मा लिरदों गोजानाव गार खाथियाव